সামান্য রাং পয়সা দুপুরনি থুমলাই মানে লেখা মানো তৈলেছে ওরা কক বাঙাই ফ্যামিলি বিনি মামা অমিত দেব বর্মা হনাই যে নুরমানি যে অমরক যে সামানি মাবलायखे चालिया आं आफ्रुबो बं फेमिलि साव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरंनो परामर्श रुय आनि कक्स नांलिया जाखाय आं आरोनि पुतुलि खेजा आं तिनि बुखौ सानजाना केन्सारं माने रुंनोतै के साना सानजानानि बुफासंनि नक आनि विधानसभा केन्द्र किनारो कलायो बरखाय कल्याणपुर विधानसभा केन्द्र कलायो नुखुं बिलाय बियालो दङ कुबिकक नरनि बुसकां सावानो बंनि रेशन कार्ड पर्यन्त बुनि यागो बन्द बुरिजा खबर मानै चिनि ब्लक प्रेसिडेंट अलेन्द्र देव बर्मा तयानि ताखौ आरोनि न वान्डारलिंनि जिकु देव बर्मा बर खायरक जागाय बंनि रेशन कार्ड न सुरगै सानजानानो आगुलितु फैनानै बंनि रां फैसा करे खबर माने एसे सुबाय खाबर आं फेसबुक नुखा आइसुगो नुगै आं बखा तंमालिया आं थांगा हस्पिटाल थाङै मालायखा बरबाय कक्साका बुमाबाय कक्साका बनन नायखा एवं चुबानान बागान फेसबुक दैबो आं स्कैनर रेवै कब खबंने स्कैनर आदिना आं चुबाय काफा आनि जे खामथंसा मानसा चुबाय काफा एवं बंनि बुसकांगन बुमानि बुसकांगन ताइ बिनि मामा दा साबो गानाव साब दंनाय बंनि बुसकांगन आं कल्याणपुरनि एमएलए पिनाकी दास चौधरी माननि विधायक न आं कलकाय साका निनि केन्द्रनि सानजाना देव बर्मा खरकसा केन्सार बेमारा बिलाय कलाय तखा बनि किसान सुबाय माखासा के बसाका दादा बिनि बुफानो रखदि आं साका दिन बुफानो रखदि हने तेन दिनानो रखनान बगे आं साका उसुक दिननि परे थांका 17 दा 18 दिननि परे आबो तावाइसा सावैसो आनो बरम गोनां विधायक एमएलए पिनाकी दास चौधरी आनो छाव निन बर ताबो फायाखौ आं तेसा बरनो साका थानि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो बुमामाबो थांनाबो द आनो पिनाकी दास चौधरी फोन खायका दादा ओ बरर खायका आं बरनो चेक दि रखना दा नों साका आं 75,000 नि चेक दि रखना रहदि सुबादि नों बनो सुबाखौ बिलायखे हाम गाहामनाय आं ननो बिलायखे हामबाय याफार 75,000 नि चेक दि अमदिखे गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुंनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समिपेसु रखरै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्री जे सरकारी क्वार्टार मुख्यमंत्री समिपेसु हिने आसु नर आरो तलांखानि आं बिनि इंगनो पेस न सावै आं नंनि मुंनो दायरिवानि बरक थांलिया बर ताम खलायै बर बम्बे थांलायका तत हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जों अरा फाइमाबा बर्ति सिमायां दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरनि बरक रेफार कागज लांजाबिया के नोंकिया साइरे आरो बम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिनजाखै आं तापै सानाय एरपर खाय बरक आरनि गलाय फिरगलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयजना बंनि फैमिली वो सुबालायखा बरक आं नुखा आं नायो हरसाल अबगै लुकरंनो सा नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुन सिमिया बुनो सुबाय थायो आनि पारा गानाव न बिनि दादा आनि न गारि चालक माने
bosau obeton bai khai ang puso ya kaka ani rawat doktongo ang rawat ni tini Facebook tu notation nuka mazra siljamai chini pohor chini bishal mazra silman khadu khona যদি কেব সুবাবই তং খাকাই সিংত্র থাঙै মাইয়া হয়তো जों পুসাইলা ফেলেম नै সুবা কাসুকছে কিন্তু বড় নুকুং ইয়াকারে বন সুবা সামান্য রাং পয়সা লুকুরমনি থুমলাই মানে লেখা মানো তৈলেইছে অর কক বাঙাই ফ্যামিলি বিনি মামা অমিত দেব বর্মা হনে যে নুমানি যে অমরক যে সামানি মবলাইকে চালিয়া आं আফ্রুবো বং ফ্যামিলি ছাও যদি নাংখাই আনো কল খাইদা সুবানাই যেখানে বরং পরামর্শ রই আনি কক্সি নাংলে দেখাই आं आरनि पुतुलि खेजा गोबां मा बरक आन अर फायो आन एमएल हस्टेल फायो आं साया गोबां मा बरक आन फायो बेमार रंनि कैंसर बेमार रंनि आं जेमाति सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाका बिति पाइमिया आन अर फायो आं जेमाति लेफ्टलेमनि सुबाय रखर किन्तु आं कयनाय chini pohor tai bisarno bekhata baidi nini norongni bekhano sabainan bagai lukono norok hamjangmani obono luku bai sekangnani bagai gobangma borok gobangma sukri jitoman hamya koksaiman ahaibano kaisa tong kaithor nono naikhlai tong ishwar nono naikhlai tong नरक हामारि माननाय नरक जे बेमारक न नानायै सुबाय तंमानि सालसा अमनि प्रथमा लाइबुमा सैजाकनाय नरक नरक टावान सुगदि नंनि प्रथमा सैजाक लाखिनाय नंनि लाइबुमा सैजाक लाखिनाय सैजाकनाय अमनो नंनि थानायानि कचार कप